जों जेरै फिसाफोरखौ दाय मावोब्ला गाज्रि आखल देखायोब्ला जों फिसाफोरखौ न'निफ्राय बुनानै होखारो नङा होमबा ओंखारला दिनैनिफ्राय हाबनो मोना नोङो होननानै अब्ला 15 बोसोर बिपिएफ हानजाया दिनै जोंनि रायजो राजा आइ आफानि गांनाय उखैनायखौ नायासै बिथांमोना जोंखौ सिङाव गादबनानै दोनबाय थाबाय रायजो राजा आइ आफाखौ जोंनि रायजो राजा आइ आफाया जेरै प्लास्टिकनि न'आवमोन दासिमबो बे प्लास्टिकनि न'आवनो दं बायला जिला लामामोन दासिमबो बे बायला जिला लामायानो दं बायला जिला दं दालां दङमोन बायला जिला दालाङानो दङ अब्ला जों बिथांमोनखौ मानो दोनबाय थानो नङा होमबा जेरै फिसाखौ होखारो थिग बेबायदि नोंथांमोना होखारनो हागोन ना हाया रायजोफोर गोजोननाय थाबाय मानो होनोबा बेफोर खामानिया गासिबो नोंथांमोननि आखायावनो नोंथांमोनानो गोसो जायोबा बोख्लायनोबो हायो नोंथांमोनानो गोसो जायोबा दिखो हरनोबो हायो बे पावारा गासिबो नोंथांमोननि सायावसो नोंथांमोननि आखायावनो दङ नाथाय बिथांमोना बेनि फारसे साननो हायाखै दासिमबो सानदों जों लाबोदों बिटिसिखौ ओंखायनो जोंनो राजा जाबाय थानांगौ बेखौ साननानै दं बिथांमोना नाथाय जोबोद गिदिर गोरोन्थि दिनै रायजो राजा आइ आफाया बिथांमोनखौ भट होयै होयै देरहाहोनानै दिनै 15 बोसोर बिथांमोनखौ खुंहोबाय नाथाय रायजो राजा आइ आफाया गोदो जेरै जौ फाननानै जायोमोन दासिमबो जौ फाननानै जानानै दङ गोदो जेरै खामला मावनानै जायोमोन दासिमबो बेबायदिनो खामला मावनानै जानानै दं नाथाय बिथांमोनहा गोजौनिफ्राय गोजौसिन बिल्डिं लुगासिनो दङ बे गासिबो नोंथांमोननि आखाइजोंसो बिथांमोनहा बिल्डिं लुदों बेखौ मिथिनानै लाखा सानथ्र' हायै हा बायदों सानथ्र' हायै श'रुम खुलिदों सानथ्र' हायै बिल्डिं लुदों बे गासिबो नोंथांमोननि आखाइनि आसिजोंसो बिथांमोनहा बिल्डिं लुगासिनो दङ बेखौ रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा मिथिखा बिथांमोना इलेक्सन फैबाल' थाखा राननो फैयो बिथांमोना थफ्ला लायै लायै बेरायो इलेक्सन फैबाल' इलेक्सननि सिगाङाव जुदि गाव देरहानाय लोगो लोगो बे रायजो राजानो बे दानि थफ्ला रानै रानै होनाय थाखाखौ रायजो राजा आइ आफानो सोर गांनाय उखैनाय जादों सोरहा न' गैया सोरनि फिसाया लेखा फोरोंनो मोनाखै फरायनो मोनाखै सोर बखालि थानांदों सोर दाहोना थानांदों बेखौ मानो नायनो फैयाखै गाव देरहाखांनानै जुदि समान मेगनै बयनोबो जुदि समान होनायमोनबा रायजो राजा आइ आफानो समान सोरनिबा न' गैयैखौ न' लुनो होनायमोनबा लामा दंग गैयैखौ माइ गायनो लामा दंग बानायनानै होनायमोनबा जोंथ' बिथांनो भटखौ जासिनानै होगौमोन नङा होमबा रायजो राजाफोर जों थांनानै जासिनानै होगौमोन नोंनो जाबाय थादो हाग्रामा महिलारि होननानै नाथाय दिनैसो बिथाङा भट फैनाय लोगो लोगो थाखाजों बायनो फैदों जेब्ला देरहाबाय बिथाङा जुदि थाखा रानै रानै राननानै देरहाबाय मा होनो मिथिबाय जेब्ला नोंथांमोना थांगोन फिसाया लोमजादों एबा फिसाया एडमिसन लानो मोनाखै होननानै फैसा बिनि थांगोन अब्ला मा बुङो नोंसोरखौ दाख्लै इलेक्सनाव बायखादोंसो आं बेखौ होले मिथिनानै लाखा जोंनि रायजो राजा आइ आफाफ्रा गरसे गरनै थाखा होनायखौनो सानो थाखा मोनदों बे इउपिपिएलआय मा थाखा होनो हानो बिसोरनाव फैसाबो गैया थाखाबो गैया आफसुवालाय मा होनो हानो थाखा गैया फैसा गैया बेबायदि साननो हागौ नाथाय बिथांमोना जै इलेक्सनाव थाखाजों बायनो मोनबाय अब्ला बिसोरो 5 बोसोर जेबो मावनाय नङा बिथांमोना होनखायो 5 बोसोरनि बायना दोनखादां बिसोरखौ नै बेयो मेलेमाव बिसिनाव हाबनानै दंखायो बेखायनो साननानै नाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोन बिथांमोनहा जिबायदि इलेक्सनाव थाखा रानो बे थाखाखौ जाय जाय बिमा बिफाफ्रा बुजिबाय दा लानो नागिरलिया दाखालि बिदिनो जादों क'क्राझाराव थाखा राननो थांदों दाना हौवाफोरा राननो हाला दाना जोंना मोनफ्रोमबो मिटिंफोराव आइजोफोरा बांसिन जायो इउपिपिएलनि जा बा
BPF नि जा बा सोरबा माबायानो जा बे माने आइजोफोरा बांसिन जायो मानो होनोबा BPF आव सेल्फ हेल्प ग्रुप होननानै थगायनानै लाबोयो 50,000 सोगोन मिटिंआव थाङोबासो मोनो होननानै अब्ला जोंना आइजोफोरा मा सौथुलायनाय खारलांथारसै आरो मा नङा होमबा फारसा बिरखारलायथारसै आरो मा फैसा हाबगोन होनबानो नाथाय थाङै थुयै मा दहाय एसे आगोल रमिअ पिया खिथादोंना 10 थाखाल' मोनदों होननाया कमला सिं सिं बियो भिखारिनो होनाय जादोंना जायाखै बिलाय जोंथ' लामा सामायाव भिखारिनोसो 10 थाखा होबोयो नङा होमबा जोंखौ भिखारि बानायनाय बेसेबां लासिं सिं नाथाय जोंनि आसिजोंसो बिथांमोनहा BTC खौ खुंदों दिनै बे BTC खौ खुंनो मोननाया नोंथांमोननि आइ आफा रायजो राजानिसो आखाइजोंसो बिथांमोना खुंनो मोनदों नोंथांमोना बिथांनि सावगारियाव बिथांमोननि BPF पार्टीनि मदद होआब्लानो बिथांमोना BTC खौबो खुंनो मोना बेखायनो आं बुंदों जों जेरै फिसाखौ होखारो गाज्रि मावबा थिग बेबायदि होखारनाय थांखिखौ नोंथांमोना लानांगोन जोङो BPF पार्टीखौ एबारनिफ्राय होखारसै होननानै साननानै लानांगोन अब्लासो जोङो मोजां मोनसे राजनितिक हान्जाखौ मोननो हागोन दा दिनै रायजो राजा आइ आफाखौ थाखा लानानै गुबुंले खालामनो नागिरदों दासिमबो थाखा लायै लायै रानगासिनो दङ दा आइजोफोरा बिथांमोननियाव आइजोफोर दं बिथांमोनजों सोर सोर दं आबोब दंफायो नङा होमबा अमेन BPF दङ बिथांमोना स्कुटि लायै लायै बेरायो दा जानजियाव लायै लायै नैबे आं एसे आगोलाव बुंदोंमोन ना क'क्राझाराव फैसा राननो थांदोंमोन बलेर' गारिजों थांनानै नाथाय रायजो राजा आइ आफाफ्रा बुजिनाय आइ आफाफ्रा लाला मानो होनबा लानाय लोगो लोगोनो बिथांमोननि पापखौ रुजुनानै लानाय जागोन बेखायनो बिथांमोननिखौ फैसाखौ लाला दा मा खालामो मिटिं जानाय सेर सेर थांनानै फैसाखौ ओरै जाबुं हमखानानै फिउ गारनानै गालाङो जाहैदों एकदम माने फोलाबायनानै गालाङो आरो ओइ नांगोलाव हो होनलांसै जाहैदों ओमफ्राय बरा नांगोलाव होनांगौ होननानै ब्लड खारलाङो जाहैदों दा आइजोफोराबो बेबायदिनो खालामो फैसाया लाबाय गारस्रावबाय नै नांगोलाव होदे बरा होननानै थांबाय होमबा बै फैसाखौ जोंथ' सानसेनि आइ आफाफोरा सानसे माने हाजिरा मावबाबो जोङो 300 थाखानि बेसेबां खस्थ' खालामो नङा होमबा बिस्रा आरो फोलाबायदों होमबा बे सोरनि थाखाजों फोखो ना हाग्रामानि बिफानि थाखा ना चन्दन ब्रह्मनि बिफानि थाखा बेलाय बे रायजो राजा आइ आफानिसो नोंथांमोननि थाखासो बियो नोंथांमोननि रायजो राजा आइ आफानिसो थाखा बियो बिथांमोननि बिमा बिफानि थाखा नङा बिथांमोना नोंथांमोननि आखाइजोंनो बिल्डिं लुदों श'रुम लुदों नाथाय बिथांमोना मा दिनै रायजो राजा आइ आफाखौ मा खालामदों भिखारि खालामदों दिनै गलाम दिनै भिखारि मागिग्रा साइज खालामदों बेखायनो आङो खावलायगोन रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा साननानै नायदो इयुन जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखाय फिउचारनि थाखाय जोङो नायदो सिन्था खालामदो बिसेस करे आंनि बर' जाथि आइजो आइ आफा नोंथांमोनखौ आं खावलायदों जोंहा बिराद गिदिर इस्यु दङ बेनो जाहैबाय बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड बिथांमोना मा होनदों मासि मोनबाय 15 बोसोर मासि मोननानै खर'रनि न' लुबाय श'रुम खुलिबाय MLA मन्त्रि जागाफा श'रुम गंसे खुलिगाफा बिजिनि दोनलाय फिसानि दोनलाय फंबायनि दोनलाय नामाबो श'रुमनि नामा चन्दन ब्रह्मनिया बिजिनि नामै मोनसे दं हाथरखिया फिसानि नामै आरो बे बिजिनि नामा भारती श'रुम थिग बेबायदिनो बिदा फंबायनिबो दङ आरो दा गावनि सेरावनो जायगायानो गैला नालाय गावनि लांगोनायाव मोनसे खुलिबावबाय नेक्सा सिन्था खालामदो बेखायनो आङो खावलायदों आइ आफाफोर जोङो बेसे नायबावनो बिथांमोननि नाथाय जोंहा मा भट होनानै जों बिसिनि गाहायाव थाबाय थानांगौ नङा होमबा दिनै आं नोंथांमोननि लामायाव नुबोबाय क'क्राझाराव एसे एनै लामाया जादों चिक जामालाय मा जानाय
बिटिसिखौ सोर लाबोदों नोंथांमोननि आइ आफायाबो लाबोदोंमोन नङा होमबा बिटिसि लाबोनायाव होमबा दिनै बे लामाया मानि दिनै लामा मोनसेबो मोजां गैया दालां मोनसे मोजां गैया बेखौनो जाहैबाय मडेल बिटिसि बिथांमोनहा मडेल बिटिसि होनै होनै बेरायो बिराद डेभेलप जाबायलै बिटिसियाव एकदम खोमा फारसेयाव मबाइल लानानै एकदम बाइकजों ओरै खालामलायनानै गारि सालायनो हासैनो माथो नुबाय आं गैयानो आंनि गारि बलेर'आनो ओरै ओरैसो जाबोदों माथो माबा बाइक आगारलायनानै एकदम खोथा बुंनो हासै मबाइल रायलायनो हासै होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा लेक्सार होबाय थायो बिराद मोजां जाबाय बिटिसिया डेभेलप जाबाय होननानै नाथाय नुनो मोनदों जाय बिथांमोना प्लास्टिकनि न'मोन दासिमबो प्लास्टिकनि न'आवनो दङ होमबा बेखौनो मडेल बिटिसि होननोसै दा ओंखायनो आङो खावलायगोन रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जों बिथांमोनजों गाजब जाबाय थानो नांला जों उदां जानांसिगौ बिथांमोननिफ्राय जोङो उदां जानांसिगौ जोङो जोंनि मोन्थाइखौ जोङो बिनानै लानांसिगौ दा बेखायनो आङो खावलायगोन नोंथांमोना बयबो एबार सोरबाफोर नांगोलनि दंबाबो आङो खावलायगोन नांगोल जुंगोल दासानसै एबार खेबसे स्राय ट्रेक्टरावनो सावरि जादिनि नङा होमबा खेबसे ट्रेक्टरावनो सावरि जादिनि गाजा गोमजायै अब्लासो जोंना बड'लेण्डनि दरजाया गेवहां जागोन होनबासो मानो होनोबा जोंना इउजि ब्रह्म सारा जोंनि बर'नि थाखाय गांनाय उखैनाय नायग्रा बिथाङा सासे राइटारबो बिथाङा सासे जाथिनि थाखाय दुखु आफोद नायग्रा सासे मोजां सासे बिजाथिगिरि बिथांनाव खुनु जाख्ल'नाय जुख्ल'नाय गैया सानसे एमपि जादोंमोनबाबो बिथांनि न'आ दासिमबो फिसा न'यैनो दङ बिथांमोननिबाथ' एमपि जायोबा माबायदि बिल्डिं लुगौमोनथाय आफा इसोरासो मिथिसिगौ नङा होमबा आरो आं खावलायगोन नोंथांमोननि गेजेराव मानगोनां मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आब'आ फैनानै गाबलायनो हागौ दा गाबगासिनो न'आव सोरबा थांबानो गाबो जाहैदों सोरबा थांबानो गाबो आंखौ बिमा होननानै एसेबो मिथिथारला आं दिनै बर' जाथिनि थाखाय मावबोबाय आं सासे बिमामोन बिमा माहारिखौनो सिनायला नोंसोरो होननानै गाबो जाहैदों आं बेखायनो बुंनो नागिरदों नों बे जुदि बिमामोनब्ला बर' जाथिनि थाखाय बिमामोनब्ला दिनै बियो बिगाब बिगाब आबसुखौ रायनायाव मानो लोगो लाखो बिलाय नङा होमबा गावनो सासे आबसुनिफ्राय फैनाय आबसुनिफ्रायनो मन्त्रि एमएलए जाबोनाय आबसुनि बेनारावनो बियो मन्त्रि एमएलए जानो मोनबाय दिनै 30 बोसोर जाबाय बियो मन्त्रि एमएलए जानानै दिनै सोर आइजोनो मा मावदों बेलाय आइ आफाया हनै जौ फाननानै जानांगासिनो गोरिब गुन्द्रा नोङो दिनै सेल्फ हेल्प ग्रुप होनो हा नोङो गामि गामि थांनानै बे आइजोफोरनो जौ फाननानै जास्लायस्लाय ओरै ओरै मावनानै जादो होननानै गामि दरनैजों दरथामजों मोनसे फिसा फिसा जि दाग्रा बा मेसिन सुग्रा माबा माबि इन्डास्ट्रि बायदि बानायना होयोमोनलाय नङा होमबा जोंनि आइ आफाफ्रा मावनानै जागौमोन बेयावनो दख'ना दानाय जि दानाय मानो बेंगलनिफ्राय बाहेरानिफ्राय दख'ना लाबोनांगौ बेनि सोलाय बेफोराव इन्डास्ट्रि बानायनो होफैयोमोनलाय होमबा मानो आइ आफाया जौ फाननानै जानांगौ मानो जिगौ अन्थाइ रोगानानै जानांगौमोन दिनै बिमामोनब्ला दिनै आइजोनि थाखाय बियो गाबदोंमोनब्ला गाव सासे बिमा होननानै गाबदोंमोनबा बेयो नायनांगौमोन ना बिमाफोरखौ आं बेखायनो बुंदों दिनै जिगौ आबसुखौ रायनाय एनडिपिखौ रायनायाव बिथाङा लोगो जाफादों दिनै बड'लेण्डखौबो मोना होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंगासिनो दख'ना गाननानै दिल्लीयाव थांनायनि खोथा हा दख'ना गाननानै दिल्लीयाव देखायहैबाल'थ' जानाय नङा ना बर'नि थाखाय मावनांगोन दख'नाया मा बर'नि सिनायथि नंगौना नङा हौवा माहारिखौनो सिनायबावा लंपेन्ट गाननानै थांबा हारसा ना बर' हिनजावखौ सिनायगोन नङा होमबा दख'ना गाननानै थांबा बर' हिनजावखौ नैबे बर' होननानै सिनायगोन बियो थिग बेखौ लानानै दिल्लीयाव बर' हिनजाव होननानै देखायहैनो नागिरदों बर' हिनजावनो देखायनानैथ' जानाय नङा ना बर' जाथिनि गांनाय उखैनायखौबो नायनांगोन ना
हा नोङो बर'खौनो सिनायला माबोरै दिल्लीयाव थांनानै बर' होनना सिनायहैनो नागिरखो बियो बर'खौ सिनायि जाना जायाखै बे सयथा जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरनाया हा आरो दिनै बियो बड'लेण्डखौ नाङा होननाया माबोरै बर'नि सिनायथि लाहैनो नागिरखो बेलाय सारि गानहैबानो जायोना नङा जोंहा हाजार हाजार आइ आफाफ्रा दिल्लीयाव दख'ना गानै गानै आन्दलन खालामगासिनो हा बेखौ नुवाखै बे दख'ना गाननानै दिल्लीयाव थांनायखौ दा बेखायनो बुंनो नागिरा मा बिमा होनगोन बिदिखौलाय जोंनि बर' भाषायाव मा होनो अदासारि बिमा दैबा दैनानै गनो रोङि बिमा मा मा दैबा दैनानै गनो रोङि बिमा होनो बिदिखौ आलौरि बिमा फिसा खांनो रोङै बिमा होनगोन मानो होनबा दिनै आबसुखौ जिग' रायनायावनो बियो लोगो जाबाय आबसुआ सोर जाखो हा आबसुआ जोंनि फिसा नंगौना नङा हा जोंनि न'आवनो फिसा उन्दै उन्दै फरायसा दं नालाय हा जों आबसुनि बिमा आबसुआ जोंनि फिसा होमबा माबोरै बियो बिमा बर'नि बिमा आङो होननानै गाबलाबायखो बिलाय जोङो बिथांनि मोदैयाव दागो जावखा आं हले होनखायो बिथांनि मोदैयाव दागो जाव मोदैया नख्लि आरो आसलिबो थायो मोदैया बियो सियार मोननो थाखाय नख्लि मोदै फुगारदों बियो बेसो सियारनि थाखायसो मोदै गगारदों बियो हा एथ' बोसोरखौनो जेबो मावना होआखै 30 बोसोरखौनो दालाय आरो बैसोआनो गैबावला आरो फंसे बाथ्रा बुंबावदों बियो जों एसे आगोलाव बिथांनि रेकर्ड मोनदों मैयासो जोङो जेरावबो प्रसार जाबाय बिथाङा मा होनदों माने आं एबार थांलाबाथाय रावबो बर' हिनजावनो दिल्लीयाव थांनो हालालायनो माने साननाया बेना गावल' लेखा गोरों हा गावनिफ्राय रोंसिन गावजों समान रोंनाय रावबो हिनजावानो आवगायला जाहैदों हा दिनै मेला बर' फिसाफ्रा बर' हिनजावफ्रा बेसेबां फरायगासिनो बर' फरायसा गथ'फ्रा MA MPhil जानानै हाजार हाजार गथ'फोर दङ आरो दिनै सौनायाव होन बारनायाव होन मोसानायाव होन मेथाइ खननायाव सारा भारतावनो मिथिजानाय आइजो ओंखारजोब्बाय नंगौना नङा बेलाय मन्त्रि MLA बेलाय आसामनिसो नोङो मन्त्रि जादों नङा होमबा जोंना सारा भारतावनो मिथिजाबावबाय सारा भारताव मिथिजाबावबाय दिनै बक्सिंआव थिर गावनायाव आइजोफोर ओंखारबाय बुलायलायनायाव आइजोफोर ओंखारबाय मोसानायाव ओंखारबाय आरो मा नांबावगौ मेथाइ खननायावबो ओंखारबाय हा होमबा मानो माबोरै बुंखो बे गावल' सासे माने बिराद गोरों दिल्लीयाव गाव नङाबानो रावबो थांनो हाला बे भाषायाथ' एकदम माने नंखायथा गाव आरो हिन्दीखौ रोंबावा हिन्दीखौ रोंबावा आं मैया दाख्लैसो मिडिया रिपर्ट लादोंमोन मा थाङै थुङै सोङै थाबथाबाय रायलायगौ आंहा थाबथा थुबथा जालायलाङाहाय होनलायदों नङा होमबा नोंथांमोनहा नायदों जानो हागौ फेसबुकाव नुदों गावनो बुंनानै लादों थाबथा थुबथा जालायलाङाहाय बोरैबाबा बेलायनो गाव नङाबा रावबो थांनो हाला जों रोङा मालाय मा जानो जों बिनि साबसिन हिन्दी रोंगौ जोंहा जोंनि सिनायथिखौ नांगौ जों दिनै बाहेरायाव थाङोबा मा मिथियो आसामनिफ्राय बारनाय लोगो लोगो जोंखौ बेंगलनिफ्राय मा होनो अखमिया होनना बुङो जोंखौ अखमर अखमिया दख'नायानो गाननानै थां नोङो नोंखौ बर' होननाय नङा अखमर ना आपनालके होनना बुंखायो ओमफ्राय एसे बारलांबावदो नों बिहार बारनाय लोगो लोगो मा होनो जोंखौ नुबा दख'ना गाननानै थां आंथ' बिहाराव गुग्लिबाय थायो दख'ना गाननानैनो बिहाराव मा होनगोन आसाम का ड्रेस है ये ना सोङो आप आसामिस है होननानै नहीं हम बोरो है होनना बुङा बिदि होनबा क्या बोरो है कहाँ की है बिनि थाखायनो जोंनो नांगौ बड'लेण्डखौ मानो होनबा दख'ना गाननानै जेब्ला आं बर' होनगोन हम बड'लेण्ड का बर' है होननो हागोन जोङो नंगौ नङा अब्लासो जों बुंनो हागोन बिनि थाखायनो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ जों दख'ना गाननानै देखायमाबो जोंहा जेबो मुलाम्फायानो गैया दा जों दख'ना गाननानै दिल्लीयावनो थां मुम्बाइआवनो थां हा जोंहा जेबो मुलाम्फायानो गैया जोंखौ आसामिससो होनखायो ओंखायनो जोङो जोंनि मोन्थायखौ नांगौ जोंनि सिनायथिखौ नांगौ
मानो होनबा जोंहा हारिमु दं राव दं बिनि थाखायनो जोंनो जोंनि मोनथायखौ जोंनो नांगौ जों जेरै मालायफ्रा जेरै असमिया होनो थिग बेबायदिनो जोंबो बड'लेण्ड बर' होननानै जों सिनायथिखौ मोननो हायो बेनि थाखाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोना खामानि मावनांगौ खामानिया बेनो एबार नोंथांमोना ट्रेक्टराव होनानै नोंथांमोनहा इउजि ब्रह्मखौ देरहाहोनांगोन बेनो आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोननिसिम